Hambayaforo tini जों आइस्रां बेप्टिस्ट चार्च गामि आमसाय गोनाङै हेजामारा बेप्टिस्ट पार्सल सार्केल लिंगै जों रिलिफ खालाय दंलायो जों आइस्रां गामियाव वातै सेक सेक मानजाकलाय फायलाय माने जों नायमानाय गामिनि आमसायनि लखरकनो बरक बेलाय गरै सुगिया ओङै जों रिफायमानिया आबनि बागै जों खातं थगै जे मानसिक जिसुनि बिसिंथि के कायदनि बिसिंथि सबानानि बागै जों फायलाय मानिसे हामबाय जों किसा कक क्लाब सालायनायनि फारसें थांलायनाय सिनि हेजामारा बेप्टिस्ट पार्क सार्केलनि तांफां सिनि सेक्रेटारि बायखाय पुलानो सोमुंखाय मखायसे सालबोसो ग्रमै अ सार्केल ओरै तंमनि खलायखा हामबाय तिन कायतनो तै नाय तंनाय जाबाकनो जों मबाइखे 3 दिन जों लाय तंबो पुलानि साला 68 ओमफ्राय अब बायखे कन्टिनिउ खालायो थांनाय 29 तारिख ओमफ्राय 153 जन ओमफ्राय मिया तिनि खबायाखै 174 फेमिलि जों लाय तंग तिनि बाय ओमफ्राय असक जे माइरम जे नांमानि मानिखने रि तंलाय माने बबा हायके जुगालि लायमान लायखा जों जुगालि मा हांखाय सार्केलनि खाका हामबर borok je mansak yak wathai yak halayo baksaba mairum baksaba sabandok relaika baksa rang relayo abahai khalai जों पायै te adjust khalai manage khalai जों abahai relaika ta rang manka motamoti kabang no mairum manka isale mani saban manka abahai rakai ओंखाय तिनि नाव कारिते सालबोसो ग्रिना वानसुक जाग्रक दे तंखो ना बबो काहे कायतो जरा दि खांखाय जों यांगोतै सालसा सालैले जों ओरैनाय तखन म लकडाउन त फलक जागै थाङै दङबा दाउ तासो बियाल सिजागला याखाय म बुसखां मासो सथै बियाल सिजागानो दागला किछि मिसा किनि आजि जाग्रावनो बर साइ दङ फियाबा बुसखां नै बियाल लगा हंका बर सुलियानो माबा वानसु दङ बुसखां तै दुइ बार जराले जों ओरैनाय आबो वानसु दङ आबो खयां बार सुद्रि गयाङोतै हेजाबारि इंगा टेन्टि खर ayam hasil lagu dengan ini kita, lorong jara makan kan. Hambai. Gai fayda seng sini tangfangtai koroksa sini evangelist sarmontu bai seng kisa koklam salaine mo haike relief tolemano ko belai khaksango eba tongthogo gai tini baikhe nang mo hairelai tonglai thanibo wai bisuk manjaka Ini bayang 3 दिन salta manjaka ओंखाय मानजाक माने बिसिङो निन बखारं बाहाय मा तंखा तेबोरैना मुसुं खचिन बरनो नाइनो गामियाम सेरगो गरिउ तंग नकनु खुंरक हामिया मासे मानिया नुगुनिन बखाव बबाहाय koksa अबहाय जररग त अब बेलाय नांमानि को जों त स्पेशल आं मुसुमा त जों जे मानसा जरतै स्पेशली जा सुगियारनो फेसिं बै दङ मुसुङो ओमफ्राय तिनि सिग जा 3 दिन लाय दङ बाबा हाकिनो आ मुसुङानो बिसिं तिनि आबो कलाय सिनि जाम इसोर त खुरै ताखाय जरा मुसुंनाय रक खाकुवा रक बर जे याक फलो गैर मना आबो नसुं लाय दङ जों मान खाका आम देखै रै दङ जे लकडाउन नों साक पाया साक जरतै सिनतै बे एरिया रक दंखौ ताय यागी मानजाग्रनो मुसुं ता सेरनानै नाम बिसिं वान सुमै दं nang omoni bisinti khlai ekdom borok sugya nukhung bigra mache manang yang tongnai rokno samung kring tongnai rokno nang bobahe kok bai kasana musong mojora ro lockdown ni jono borok sugya rokno ba tai tam holi sing khak sanai tangkhai sing abuno sanamo sugo tawana di sing noni bagai tongo sini je chuktui jora chukma jora tui sing chesta khlainai borok nangmani jora wasung norway baksa basana asri sing kok kasan hambai kok sang mohan pura hakka derma som mos pagine pacha derma tangmo mohan pura hamo mohan pura sokna muli na hotel takabo yang